बिराद फैसा जानो दा हारसिं आं मा खालामगोन गारि सालायगोन ना गथ'फोरखौ नायगोन आं मोखौ दोङो मा दोङो ना बेबो मोननो फायनानै बेबो मोननो फायनानै फैयाखै नोंखौ जों जेबो बुङा ओमफ्राय आदाया फायनो होदो आदायाबो फायनो होदो फाय जेराव दङ गिदिंबो मोजां मोजां आरो आंखौ खेबसे फन खालाम नोङो जेराव थाबाबो आंखौ खेबसे फन खालामबाय जायो आं लायगोन ना गोमादों आरो गोमादों फिन आरोबाव सासे गथ' सानै गोनांखा आइजोआ गोमानानै दं बर' हारिनि आइजोफ्रा बेफोरबादि गुबुन हौवाजों खारबाय थानाय एबा गोमाबाय थानाया आथिखालनि इयुन जोलै गथ'फोरखौ मा फोरोंलांनो सानदों नंगौ फिन आरोबाव सुनिल बर'नि बिसि बिजुलि बर'आ थांनाय 13 जुन बृहस्पतिबार बारायनिफ्रायनो गावनि फिसाय आरो गथ' सानैखौ आलाय सिलाय गारनानै गुबुन हौवाजों खारखोमानानै दं तामुलपुर जिल्लानि दहा आङारखाथा अन्थाइबारि गामिनि थागिबि सुनिल बर'नि बिसि बिजुलि बर'आ थांनाय 13 जुन बृहस्पतिबार बारायनिफ्रायनो गावनि फिसाय आरो गथ' सानैखौ आलाय सिलाय गारनानै गुबुन हौवाजों खारखोमानानै दं नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बिजुलि बर'आ फाख्रिबारि गामिनि रतन राभाजों मोजां मोनलायनानै थांनाय बृहस्पतिबार खालि खारखोमालांदों बिमा गैयैनिफ्राय गथ' सानैया आलाय सिलाय जानानै दं नखराव सोर आदर लागोन बिगोमा गैयै बायदि जानानै दं बिजुलि बर'नि गथ' सानैया न' खाथिनि सुबुंफ्रा बुंदोंदि सानफ्रोमबो गावनि फिसायनि अनगा गुबुन हौवाजों मबाइल फनाव मिनि रायज्लायबाय थानायखौ नुबाय थायोमोन आरो गावनि फिसायजों रायज्लायबा नांलाय खमलाय गोरा गोरा रावजों रायलायनाय नुयोमोन होनना फोरमायो बेनिखायनो सोरबाफोर रतन राभा आरो बिजुलि बर'खौ बबेबा टाउन सहर गामिफ्राव खना खनला थाखोमाना थानाय नुयोब्ला हमनानै दोननानै 6000155809 मबाइल नाम्बारनि गेजेरजों नखरसिम फोरमायहरनो खावलायहरदों बिबोनां बानेश्वर बर' आरो नसुंसेनि सुबुंफोरा माब्लानिफ्राय खारखोमा थांनाय बिस्थिबाराव थांदोंमोन ओंखायनो दा गथ' गथाया मान दुखु गाबगासिनो फायबानो जायोना बे रतनलाय मा जागोन जेबोआनो गैया माबा खालामनाबो लांनायबो मा मुंमोन नों बिदानि जोंहा दा सुनिल बर' साबेसे दंमोन गथ'फ्रा जोंहा बाबु जोंहा बाजिनो सानै थांनाय फैगोन बोसोराव मेट्रिक होगोन सासे बे गथ'आ मा जागोन ना बिमा गैयाबा बे बिमा गैयाबाथाय गोदाव सोराव जागोन ओंखायनो जेरावखि दङ आरो सोरबा नुबाबो हमना दोन आरो फन खालामना होबानो जाबाय नखरसिम खोन्थाहरनांगौ नखरसिम खिन्थाहरबानो जाबाय नांलाय खमलाय जादोंमोन नामा जों गैया रावबो गैया जोंहा न'आव सोर नांलायनो जोंनाव रावबोआनो गैया जेबो बुंनो लागा गैया जोंहा आइ आफाबो गैया सोर दोङो बाजिदो आंदो बाबु सानैल'सो जोंहा आदाया थायो बाहेराव बेनो आरो सोर दोङो रावबोआनो गैया दा मायाव थांदों मायाव थाङो पात्तानो गैया फनबो खालामाखै फनबो सुइस अफ सानैबो खारफालांनाय सन्देह नामा रतनदो डाइरेक्ट मिथिखायो बेनि हिनजावबो बुंफायदो गावनि हिनजाव बुंफायदो दाख्लैबो ओमफ्राय गावनि हिनजावखौ फन खालामदों गावनि हिनजावआ सिरि जेबो गैला गावनि हिनजाव सिरि दा फन खालामदों बायदि मिथिदों गावनि हिनजावखौ एजार होदों नामा नोंथाङा होआखै फन दाख्लै होनो हाबाय दिनै गोनां होनाया बिराद फैसा जानो दा हारसिं आं मा खालामगोन गारि सालायगोन ना गथ'फोरखौ नायगोन आं मोखौ दोङो मा दोङो ना बेबो मोननो फायनानै बेबो मोननो फायनानै फैयाखै गथ'फ्रा आलाय सिलाय जादों दा हर सान गाबबाय थायो आं इथिं नायगोन ना इथिं नायगोन दा बाजारबो खालामनो मोनाखै आं उथि मा खालामगोन आं हारसिं बिदि खालामलांनांगौ बायदिया फायफिन बायदि नोंखौ जों जेबो बुङा ओमफ्राय आदाया फायनो होदो आदायाबो फायनो होदो फाय जेराव दङ गिदिंबो मोजां मोजां आरो आंखौ खेबसे फन खालाम नोङो जेराव थाबाबो आंखौ खेबसे फन खालामबाय जायो आं लायगोन ना आं लायगोन नोंखौ लोगो लोगो लायगोन आंखौल' फन खालाम जेराव थाबाबो आं लायखागोन जेराव थाबाबो नोंबोथ' जेबो लायाखै नों दख'ना गांसेजों थांदो फैसा बाहाय लांदों नोङो बारला फैसाखौ जाजोबना दोनबाय नों फैया ओमफ्राय मैयासो एसे खबर मोनदों बेलेग खबरनिफ्राय नंगौना नङा ओमफ्राय दा नोङो सना फानाबा नों जिबायदि मानसि सना फानना जाबा नों मा खालामगौ बोरैबा गारना गालांबा ओमफ्रायआवबा गारना जाबा नों मा खालामगोन जेबो न'आव फैफिननांगोन रोङैखौनो बानो रोङायो रोङैखौनो थांबाय दिनसिमबो माबायदि रोङैखौनो थांबाय दिनसिम मा बुंगोन आं दिनै जेरावखि नङा आरो 8 बाजिमोन जेराव हक फैफिननांगौ आरो मोनबा हमना दोन फैफिननांगौ बिजुलि
बिजुलनि मा लिरो बर' गामिया दं आंग्राहाटा माब्लानिफ्राय गोमाया गोमोन बिस्तिबार सोरजोंबा खारफालांदो ना गाव हारसिं बहाबाफोर खारफालांदोआनो र' खारफालांनायालाय मिथियो नामा सोरजों खारफालांदों मिथिनाय माने माबा जितु माबा रतन राभा बबेनि बेलाय फाख्रिबारिनि फन रायलायबाय थाखायोमोन नामा फन रायलायबाय थायोमोनथ' नोंसोर नुयोमोन रायलायनायखौथ' नुयो हारसा रावजों रायलायोमोन ना बर' रावजों बर'जों रायलायो बिबोनांफोर थानायावबो रायलायोमोन नामा बिबनाङा नुयोना नुवा मिथिया नोंसोर खाथिनिखाय नुबाय थायोमोन जों खाथिनिखाय नुयो रायलायबाबो बे मुथुंगाव थांनानैसो रायलायहैयोना दैमायाव थांनानै जोंथ' मिथिया सोरदो रायलायदो ना हुवादो रायलायदो ना मोजां मोननाय हुवादो रायलायदो सोरदो रायलायदो मिथिया आरो फन हरनायखौलाय नुयो मुथुंगाव थाङै रायलायहैयो गावनि हौवाया बहा थायोमोन बेंगालर खामानि मावनो थाहैदो न'खराव सोर सोर दंमोन फिसा बिबनां फिसाला सानै गाव बिजुलि इसोरो दोङोमोन साब्रै फिसाजों साबा जायोमोन फिसाइदो साबा बिदि ओमफ्राय फिसाइजों रायलायनायाव आलदा रायलायो नामा आलदा रायलायोथ' र' रागा बुंहरो फिसाइजों बुङो बिदि बै गुबुनजोंबा गोदै बिदिनोथ' रायलायो बिदिनोथ' बिदि जालांबाय खारलायलायनाय बिदि मा बुंनो सानो रायजोफोरखौ हमना दोनथों होननानै सानो ओमफ्राय हमनानै मोनोबा न'सिम खावलायहरबा लायनाय जागोन आरो गथ' गथाय दोङो लोमजानाय साजानाय नायनाय इफोरखो नांगौ माने आखाम मैगं जगायनाय रावबो गैया संना होग्रा गैया माने इदि गथ'फोरा आरो स्कुलाव थाङो दा गोदोर खासेया मेट्रिक होनो जासिगोन दा इफोराव मोनोबा हमना दोनथों लाबोगोन मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 700022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन